सानदिया नै जिएसपि जिएसपि फोरोंनो नागिरदों आदैखौ सानदियाया सालायजेनबाय होमबा नै सानदियाया नैबे गाखोनो लुगैनाय हामथारलाय लांला नै गाखोबाय न'स्रा नायगासिनो जिएसपि सालायनायखौ लोगोफोर नै आदैयाबो खेबगासिनो सालायबाय होमबा सानदिया बिस्रा गाखोग्रा लोगोफोर सानदिया सालायबोगासिनो दङ जेसिबिखौ बेंगलर एस'सिएशननि मानसिफोर गाखोना दङ हायखांदो सिखो बारहैसिगोन रमाव बुंगारफिनगोन बेयाव गाखोदो सासे गोसो गाखोनानै दङ गोसो सालायदों गाखोबावदोंसो जाहैबाय दा सिगाङावसो ओमफ्राय गाखोबायदो रोंबाय नामा नै सासे सालायहरसिगोनसो सानदियाजोंसो सोलोंनानै थांखो ना माखासेलाय आंसो सोलोंबावाखै दाबो जाबाय लायनांसो फोथैगोन बे मानसिखौ सानदियाजोंसो सोलोंबावबाय इसोर दिनैहाय जेसिबि अरे सुंथादो जाबाय हला सुंथाबायबान सानदियाजोंसो सोलोंफैबाय बिसोर नै जेसिबिखौ जाबायलै थाव सोबाय दे जाबाय
मिलेमा बि मोननै मोनथाम मिलेमा हाय आंसो सालायनाय बावाखै दाबो होबाय नो बिसोर ना हनाया खांख्राइ नांगौनो बिसोरनो लोगोफोर होबाय सासे सानस्रिनाया गोब्राबथारसिनो ओंखायनो सानस्रिदों नै ओंखाम जानायनि थियारि खालामबाय मा ओंख्रि लोगोफोर अनलाजों दाउजों डाइरेक्टर गिलास लाबाय दं गासैबो याखै आंना संनाय खावनाया अनला ओंख्रिखौथ' जानला मानला जाया आलासिफ्रा जाजेनबाय नै सुरु अनला दाउ जाजेनबाय बेंग्लायनिफ्राय सुरु जानाया आन्दा बियो लकेल बेलाथि चिकेन जोबोद गोजोननाय मोनजाफेरा अनलाजों दिनै गामिनि बायदि मोनजालायदों आरो दाउदैबो दंबावोसो नै जासाबदा साइस नालाय नोंखौ खान्दाय बायदि नुयोलै नोंखौ आङो नोंसिनि हिनजाव मोनबोदों माबानि साफुर बारनायनि आदा साफुर बारनायनि माथिसा बायदि नुयो एखौ राकेश सार बायदि नुयो खेबना लाखानांसिगौ खांख्रायासो दामसिन बेक साइडखौ नांगोन नामा बेक साइड बयबो नायखायो आंथ' कन्टिनिउ नायो आंबो नायो मा जालायखो आइफन मैन होबाय खानाया दांग्रा जाजोब दाबो दङ दांग्रायनि गोदोनि बायदि मार्बल गावग्राया गोसोखांबाय बे मार्बल सिफुरा दाबो दंखायोलै गोदोनि बायदि लाखुमाबावबाय लाजिबावबाय इगोलखौ होनायलाय ओरैसोलै र' बावबायदां नोङो र' गोराबाव नै ना लांबावनोसै जाहैदों गोराबाव थैयालै नुदों जाख्रुबहैबावगोननो बियो रुमाव जाख्रुबबावगोन जाहैदों बयेमखौ मानसिफोर लुगैजोबनाय लाखिनांगोन ना एसे बेनाथ' बिदिल'खा लुगैजोबनांगोन मानसिफोर सिरि मोनथाम दा बिसोरनो लास्ट सिरि मोनथाम जाबाय जानाया ना हमनानै लास्ट जादों बिसोर नामा ना हमनायफ्रा गासिबो बेसेबांखौ नाखौफोरलाय लाजोब्बायनो मालाय लायनो लाजोब्बाय ने
दा थांसिगोन सिनायाना एखे गायखानायबो बिफां लादों दोमैनो थांदों फना दुगायाखै साला बे दिनै दोमैलुआ लाइट जोंलाय हर जालांसिगोन बाय देलायग्रा लाबोफाखा गावनो अनेक नांगौमोन दोमैलुखौ बाय होनदो मा नाम नोंसानिया अबे देरसिन नों देरसिन ना बे देरसिन जावजायाव नों देरसिन खालामबाय नोंखौ देरसिन आंखौ देरसिन खालामबाय नोंखौ देरसिन खालामबाय मोजाङै मोजां जायगायाव गासिबो पासा रोंजोबखायो मोजाङै सालायलाय आरो मोजाङैनो थाबाय था जेब्ला टाइम जागोन अब्ला थांनो न'खराव नङा होमबा ओमफ्राय नोंसोरथ' लेखासो फरायनो नागिरबावदोंमोन ओमफ्राय मालाय जायगा ओमफ्राय दा न'आव माला थांनानै फरायफिनगोन नोंसोरो फरायफिननोथ' हाला नांला दे नोंसोरो थाखा फैसा खामायदो न'खर संसार मोजां बानायदो देनांफोर नङा होमबा मोजां देनांफोर सिख्ला गिदिरफोर जायोबा जों थाफानांगौ नङा होमबा जौगोनदां एबार हारसिंसो फैगोन आफादनि फैया औ साननैसो थालांखागोन जेबो गैया जेबो नङा थांसिगोन दा बिसोरो बाइक सावजोब्बाय दे होमबालाय जों सानैजों बाजै आंजों दे बाजै थांजोबसिगोन थांथारनाय थियार जाजोब्बाय लोगोफोर बाय बाय औ बाय थांसिगोन मोनागुलायबाय लोगोफोर बाय माने 24 जन फैदोंमोन नै सार आरो Bye. Yeah. So जोंना भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर दायो बिसोर गासिबो थांजोब्बाय दा ओमफ्राय सिरि जागुलायबाय जा दावरावमोन ओमफ्राय बिसोर फैनानै जा मोजां मोनदों आं जा खुसिबो दा जा साब्रैल' जाफिनसिगोनलाय सिरिनो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर बेखिनियानोमोन भिडिअआ बाय